आंनि नामा ब्रतति कसारि ओमफ्राय आं दा थांनाय HSLC एग्जामाव 490 एबा 81.66% जों सेथि थाखोआव उथ्रिसारबाय। मोनबेसे आयदायाव लेटार मार्क लाखो? मोनबा आयदायाव। मा मा? इंलिश, मेथ्स, ओमफ्राय एडभान्स मेथ्स, साइन्स ओमफ्राय ससियेल साइन्स। आङो इंलिशाव 83 ओमफ्राय मेथ्सआव 82, जेनेरेल साइन्सआव 83, जेनेरेल मेथ्सआव 83 ओमफ्राय एडभान्स मेथ्सआव 84 ओमफ्राय ससियेल साइन्सआवबो 83 ओमफ्राय बड'आव 75 मोनदों। आङो डायमन्ड इंलिश स्कुल हरिसिंगा फरायसालिनिफ्राय। एडमिसन लानो सानदों? दा आङो साइन्स आयदायाव एडमिसन लानो सानदों। बबेयाव फरायगोन? आङो टंला अरुनदयाव फरायनोसै सानदों। दा जानो सिमां दं? आङो दा निटनि प्रिपेरेसन खालामनो नागिरदों ओमफ्राय उनाव डक्टर जानायनि सिमां दोङो। इंलिशाव एसे बुरजा एक्सपेक्ट खालामदोंमोन ओमफ्राय जेसेबां एक्सपेक्ट खालामदोंमोन बेनिफ्राय एसे खम मोनबाय। ओमफ्राय बर'आवबो एसे बारा एक्सपेक्ट खालामदोंमोन, इयावबो एसे खम जाबाय, इयावनो एसे खम जाबाय आरो। डिस्टिंसनखौ मोनासै? डिस्टिंसनखौ इयावनो मोनासै। माने मेट्रिक न'खराव गोबां जेंना नुजादों। बोरै फरायनायाव माबाफोर हेंथा होदोंमोन? माने आङो क्लास 9नि लास्टनिफ्रायनो जाहा बाबाया केन्साराव गोलैनानै न'आव थानाय जायाखै, बिसोरो गुवाहाटियावनो दंमोन। ओमफ्राय क्लास 10आव फुरा आङो न'आव हारसिंसो दंमोन। ओमफ्राय इयावनो फरायबाय। ओमफ्राय बेनि उनाव दा थांनाय जानुवारि 1आव फादारनि डेथ जाबाय। बेनि उनावनो मा होनो फेब्रुवारिनि 16आव आंनि मेट्रिक आनजाद दंमोन आरो। बेनिखायनो हयथ' बहाबा माने एसे हेम्पार गोग्लैदों फरायनायाव। एसे न'आव माबा जायो, फादारनि कन्डिसनाव एसे नेगेटिभ भाइब जायोमोन ना। बेयाव माने फरायनाया हेंथा होबाय। दायो जिहेतु नोंथाङा मोनसे गिदिर थांखि लानानै ओंखारदों, साइन्सआव फरायनायनि मोनसे ड्रिम्स, आरो बे ड्रिम्सखौ जाफुंनोबा गोबां मदद नांगोन रांखावरि बेलायावहाय। न'खरनिफ्राय बेसेबां मदद होनो हागोन नोंथां? न'खरावथ' जोंहाथ' इनकाम गैया। ओमफ्राय आं आसा खालामो आंनि जेसेबां दा सानो दानि जे बिटिआर सरकार ओमफ्राय रायजो राजा बिथांमोना आंखौ हेल्प खालामोबा आं हार्डवर्कजों आंनि जे थांखिखौ जाफुंसार होनो हागोन। माबोरै मदद नागिरो नों सरकारनिफ्राय? दा फरायनायावथ' अनेक खरसा नांगौ जायो, बेफोरखौ सुंथानो हायोबा एसे मोजां जागौमोन। नोंथांनि मामा बा नोंथांनि आइया मा मावो? बिथाङाथ' दा जेबो इनकामानो गैया, इनकाम सर्स गैया। बाबाया मा मावदोंमोन? बिथाङा माबा भेन्सार स्कुलाव केरानि मावोमोन। दरमाहा गैयामोन? ओहो। बेबायदिनो बियो नोजोरखौ नागारलांबाय। फरायसालियाव थांनाय समाव माबायदि थांदोंमोन? आङो साइकेलजोंनो थांदोंमोन। सानफ्रोमबो साइकेलजों थांदोंमोन? सानफ्रोमबो साइकेलजों थाङोमोन। दा ओमफ्राय आङो आसा खालामो बयबो आंखौ हेल्प खालामो, ओमफ्राय सरकाराबो हेल्प खालामो, रायजो राजायाबो हेल्प खालामो, जाहाथे आंनि जे ड्रिम बेखौ आङो फुलफिल खालामनो हायो। गोजोन्थों। नोंनि फिसाजो जिहेथु सतति कसारिया पास खालामबाय, मा हिसाबै माबायदि सानखांनाय फैदों? आं बिनि पास जानायाव बिराद मोजां, गोसोफोरखौ बिराद मोजां मोनदों। माने सेथि फिसाजोआनो बिदि पास खालामनो हाबाय, खुनुरुखुम जेंना जेबोरनि गेजेरजोंब्लाबो। दा बेखौ नुनानै जाहाथे उन फंबाय सासे दंबावो, जाहाथे बिब'खौ नुनानै जाहाथे फंबायाबो जाहाथे बिब'नि माबाफोरखौ सोलोंनानै सासे साक्सेसफुल मानसि जानो हायो, बेखौ आं आसा खालामदों आरो। जेनेबा बिमा हिसाबै फरायनायाव माबायदि हेफाजाब होदों? बिमा हिसाबै आं फरायनायाव बिदिनो दायथ' लादों आरो, जेनेबा लयख' खालामबाय थादों बिनि फरायनायखौ। थेवब्लाबो बिनि गेजेराव बिराद जेंना जाबाय। जेंनानि गेजेरजोंब्लाबो बियो उथ्रिसारनो हाबाय आरो बेखिनि पारसेन्ट लानानै। ओमफ्राय बिदिनो गावहालाय बुंदोंमोन डिस्टिंसन लागोन आं होननानै, ओमफ्राय बिदिनो बिराद बिफानि प्रब्लेमजों बिदिनो फरिखानि सिगां बिफायाबो थैनानै थांबाय केन्सार बेरामाव। दा गाव एकदम बिदिनो फरायनो लाबाबो बिदिनो मोदै गयो, बिफाखौ गोसोखांनानै फरायनो हाया बिदि जानानै। ओमफ्राय गाव थेवब्लाबो बेखिनिखौ बियो साक्सेस खालामनो हाबाय आरो बेखिनिखौ। बेनिफ्राय दायो जिहेतु दायो माने साइन्सआव लागोन, न'खरखौनो सालायनाय खोथा दङ, माने नोंथाङाबो माने जिहेतु
थांना थानाय राहायाबो एसे गोब्राब दा माबायदि एसे साननाय फैदों नैबे समाव दाथ' जोंहाथ' न'खराथ' दा बिमा फिसा साथामल'सै बिफायाबो गैला नालाय दा सोलिनोथ' आं बिराद गोब्राब जानानै दङ दा मालायफोरनावबो बेसे बिनानै मा खालामनो आंहाबो जेबो माने राहाबो गैया जेन'बा आं मालायफोरनाव बिदिनो हाजिरा माजिरा मावनोबो आं जेबो माने अयभास गैया बिदि आरो ओमफ्राय दा आं आंनि फिसानि गिदिर थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जेन'बा आङो जेन'बा जोंहा बिटिआर सरखारनाव आं एसे गथ'नि खसिनि थाखाय आं एसे हेल्प नागिरदों आरो जेन'बा एसे जाहाथे औ हेल्प होयोबा मोजां जायो जेन'बा होमबा बिनि फरायनाया जेन'बा साक्सेस जागोन बेखौ बे गावनि थांखिखौ गाव साक्सेस खालामगोन होननानै मिजिं थिबाय थादों आरो गाव बिदि आरो बिनो आंनि खोथाखौ लायो लानायालाय आं जेरैबादि फरायनो थिनदों बिदि फरायो आरो फरायनाया माने फांफुं जेरावबो थांलाबाया थांनाया ओमफ्राय बिमानि खोथा मथे सोलियो आरो बिफायाबो बिराद माने बेमार जानाय समावबो बिफाया बिराद बुंलांदों मोजां फराय डिस्टिंसन लानांगोन मानांगोन होननानै ओमफ्राय खुसिबो जादोंमोन बिफानि बिदि बुंनायाव दा बिफायाबो बिनि फरायनायखौ रिजाल्टखौ नुलाङासै एडभान्स थैनानै थांबाय आसा खालामदों आङो दा फरायनायावलाय उन्दैनिफ्रायनो क्लास 3-4 फोरनिफ्रायनो बिदि माबा मोजां माने माबा लानानै पास खालामबाय थादों आरो मोजां रेंक लानानै पास खालामबोबाय थादों आरो इयो दा आं बिदिनो फिसाजोआ दा साइन्सनाथ' लेखाफ्राबो एसे दाम गोसासिन जायो नालाय दा आं माजों बायगोन माजों मागोन आंहा जेबो इनकामबो गैया होफैग्राबो गैला न'खराव रावबो खामायग्रा गैया दा एसे जेनेबा रायजो राजा बा सरखारनिफ्रायबो एसे अनसुंथाइफोर एसे मोनोब्ला गथ'नि फरायनायखौ साक्सेस खालामनो थाखाय बिनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय आं मोनसे आसा खालामनाय थाबाय आरो